खुलुमबाय लोगोफोर साननैसो सिगां बेंगलराव मोनसे ओरैबायदि जाथाय जालांदो जायखौ खोनानानै नोंथांमोना आसरित मोनगोन हौवा हिन्जावनि गेजेराव इमान गेदेर मोनसे जाथाय माबोरै जानो हागौ जाथाया ओरैबायदि जाहैयो हौवाया आर्मियाव साख्रि मावोमोन आरो बै हौवानि नामाव 2 crore मोनसे इन्सुरेन्स दंमोन आरो बै इन्सुरेन्सनि लबाव बै हिन्जावजों आरो हिन्जावनि सासे गोदान लाभारबो दंमोन आरो बै सानैजों लोगो नांनानै हौवाखौ सुटिनि समाव जेब्ला न'आव फैयो लामायाव गारि सिङावनो बुथारो आरो बुथारनानै हार्ट एटाक जानाय बायदि दिन्थिनानै बै गासै जितु इन्सुरेन्सनि रां बेखौ बहनबायमोन आरो बे बहनखांनानै जेब्ला रांखौ रानलायलायनाय जायो बै समाव बै हिन्जावनि लाभारा गोसो थोनाय हौवाया बिहा एसे अशान्ति माने रांखौ एसे खम हरनाय बायदि आरो बिनि थाखायनो सानैनि गेजेराव एसे नांलाय खमलाय जायो आरो बिनि उनाव बेयो ससियेल मिडियानि थ्रुयै माने बुंहरो जे नोंनि गासै घटनाफोरखौ आं खोन्थाजोबनो हागोन नोङो माबोरै इन्सुरेन्स क्लेम खालामदो हौवाखौ बुथारनानै हार्ट एटाक खालामहोनानै आरो बे बाथ्राखौ जेब्ला ससियेल मिडियायाव बिथाङा ससियेल मिडियानि थ्रुयै बुंहरो अब्ला पुलिसा बे बाथ्राखौ मिथिनो मोनो आरो मिथिनो मोननानै उनाव जेब्ला तदन्त खालामफिनबा मिथियो जे हौवाया एक्चुअलि हार्ट एटाक जायाखै बिसोर सानैबो लोगो नांनानै बुथारदोंसो आरो बिनि उनाव पुलिसा बै इन्सुरेन्स कम्पानिखौबो खिन्थायो लोगोसे माबोरै बिसोरो बेफोर प्लानखौ खालामदोंमोन इन्सुरेन्स कम्पानिनिबो मानसिबो दंफायोमोन होननानै खोनानो मोनो दा बे मोनसे जाथायाथ' थांबाय हमजाबाय सानैबो दा केसा सलायगासिनो दङ नाथाय जोबोद साननो गोनां खिन्थु सेकेन्ड केसा जाबाय तामिलनाडुआव नोंथांमोना गासैबो मिथिगौ आसामनिफ्राय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय सुबुंफोरा फैनानै साउथआव खामानि मावफैयो तामिलनाडु अन्ध्र हायद्राबाद तेलेंगाना बेफोरबायदि मुम्बाइ महाराष्ट्र जेराव जाखिजायाथो खामानि मावफैयो आरो बे खामानि मावफैनायाव जुदि खामानि मोजाङै मावनानै थांदों मोजां बाथ्रा खिन्थु किसुमान सुबुं ओरैबायदि दोङो जे निजेथ' खैफोदाव गोलैयोआनो आरो लोगोसे गुबुनखौबो खैफोदाव खोलैनो नागिरो जेरै तामिलनाडुआव साननै सिगां जालांनाय जाथाय बियो सासे 19 बैसोनि बिहारनि गथ' थाइबा दामनि बिस्कुट पेकेटसे लानानै 3 बैसोनि सासे उन्दै हिन्जावसा गथ'खौ फुस्लायनानै गावनि रुमाव लिंना लाना थाङो खाथिनिनो आरो लांनानै बिजों माने सेक्सुवेल हेरेस खालामो आरो खालामनानै बिखौ बुथारोबो लोगोसे आरो जेब्ला बे जाथाया दावराव जायो जे गथ'आ गोमाना दोङो बिसाना नागिरथिंबाथाय बै बिहारि गथ'नि रुमाव बै हिन्जावसा गथ'खौ मोनो आरो मोननानै आरो बै गथ'खौबो पुलिसा अलरेडि एरेस्ट खालामबाय नाथाय दा बाथ्राया बै रेपिस्टनि सायाव फैयाखै बे बाथ्राया दा फैदो गासै गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै थाफैनाय तामिलनाडुआव हिन्दियाला होननानै बुङो बैसोरनि सायाव आरो बे जाथाया जाबाय चेन्नाइआव गतिके बेफोरबायदि जाथायनि थाखायनो किसुमाना सासेनि थाखाय गासै जितु खामानि मावनो थाफैनानै जायफोरा खामानि मावलांबाय दङ बैसोरनि सायाव खैफोद गोलैफैयो दा गासै तामिलनाडुनि सुबुंफोरा मा बुंबाय दङ जे हिन्दियाला मानसिफोरानो मोजां नंमारा बिसोरखौ इयाव थानानै आरामसे खामानि मावना जोंनि स्टेटनिफ्रायनो रां लांनानै गावसोरनि न'खरफोरखौ सलायबाय दङ आरो दिनै बेयाव थानानैनो जोंनिनो फिसाजोफोरखौ जोंनिनो आइजोफोरखौ बेफोरबायदि खामानि बिसोरो मावबाय दङ होननानै गतिके खोब मोनसे सिन्ता खालामनो गोनां बाथ्रा बेफोरो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै खामानि मावनानै थां आरामसे नाथाय बेफोरबायदि खामानि मावनाया जेब्लाबो रावबो गनायना लाखाया दिनै तामिल सुबुंफोरा ओरैबायदि मोजांबा बिराद मोजां आरो गाज्रिबा बिराद खाटारनाक तामिल मानसिफोरा नोंथांखौ हर गेजेरावनो बबेयावबा लाना थांना बुथारना दोनहैगोन थरबो मोननाय नङा लामानिफ्राय खामानि मावना फैबाय थानायावनो लामानिफ्राय बोखांना लांगोन नङाबाहाय रुमनिफ्रायनो बोखांना लांगोन हर गेजेरावनो रावबो थर मोननाय नङा बेफोरबायदि तामिलफोरा जायखिजाया बेफोरबायदि जाथायफोरखौनो
जानाङा आसलते दा जालांबाय जायफोरा बेफोर जाथाय जानायनि खाथियाव रुम लाना दोङो बा खामानि मावबाय दोङो बेफोर जायगायाव एसे दावराव दावसि जाबाय दोङो बाखि जों थानायावथ' दा जेबो गैथ'वा बा बेफोरबायदि दावराव दावसिबो गैया जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो बिदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।